Kelumka angcang ti jamatia Mumbai ni tini tren manka Tripura phayani bagai belai ne asukine khusi joto ne belai ne belai gede lockdown no phasokjak masaya manong yang laiwi jeng khanai maya anglai tangoi tini already tren maka hanboi belai ne khusi inkite jeng hambai marawo ang hambai marawo sini Nebar Kumar Sano tengah homale jeng 30 jana pas mayang laiwi tangha sini upai skri ka phayani ma phay thok sing liawo sini sar suna help khai suwa mani bagai belai na hambai te Tripura sarkar no bo hambai जों इ पास माया तंमानि बागै बनो सिनि सार मेबार कुमार हेल्प फाइखा आंखे बनि बागै नि रकमा सागा मुसु फैसा साबाय लंका सार बेलाय केने हामबाय ते आं सेंखुया सारै गाहाम सार न जानांगौ जों अमायखौ बेलायनो रिपर्ट खालाय दंमोन जरागो दिनै सार अमायखौ सुवामनि बिसिंथि जों बेलायखौनो दिनै दा सासने यक sama ma hama hai लायदो दिनै सार सुवामनि बिसिंथि दिनै इबास मागो थागा जों दिनै दाबो प्लेन अफ कालायदा बा फाइलै दंगो अरमाहाराव बिसिंगो फास दोनो साना मुसुगो आं सार मेबार कुमारनो जों ताबक मुम्बाइनि त्रिपुरागो फाइ दंगो के जों जे इ पास बो सिनि बो इंलिश फाइलि आंगो इ पास मा yang जों ताबक मुम्बाइनि त्रिपुरागो फाइ दंगो के जों जे इ पास बो सिनि बो इंलिश फाइलि आंगो इ पास मा yang तमागो सार मेबार कुमार जोंनो हेल्प फागे इ पास रो हा बनि बांगै सार मेबार कुमारनो बेलाय के हामबाय ते जेवर जों तक भिडिअ रेकर्ड फाइ तमानि ट्रेन चले जाक सिं तंखा ट्रेन चले जाक तंखा के सिनि बॉयज कहा के गायाफा नमागो खरां कहा के गालि आफा नमागो आनि बागै सार मेबार कुमारनो बेलाय के हिंदी सिनि त्रिपुरानि बरो अलरेडी तिनि मुम्बाइनि निजेनि राज्योआव मा फायनाय ने बसु खुसि जतनो बिसा अनुगयानि जतनो खुसि तिनि बेलाय खुसि आसनि सामाया सिनि बरो serai khonai belai ne sung cost of life khoni sini mai nui se khlai ini asake khusi ni bang khalai ka aro